सारा भारत नाङैनो ट्रेड इउनियना साननैनि हाबाफारिनि गेजेरजों खुद्रिसारनाय हाबाफारि लानाया दिनैनिफ्राय जागायबाय। 28 आरो 29 मार्च खालि साननैनि गेजेरजों ट्रेड इउनियननि सारा भारत नाङैनो खुद्रिसारनाय हाबाफारि लानाया दिनैनिफ्राय जागायना सोलिगासिनो दं। बेबायदिनो सारा भारत नाङैनो ट्रेड इउनियननि खुद्रिसारनाय हाबाफारिया क'क्राझार सहरावबो मैखोमै गोहोम गोलैदों। बे खुद्रिसारनायाव क'क्राझार सहराव थानाय गुबुन गुबुन बेंकफोरनि मावथांखिफोरखौबो गावसोर मावनांगौ समनिफ्राय जानगाराव थाना बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। जायनि थाखाय समबार आरो मंगलबार एबा 28 आरो 29 मार्च खालि साननैयाव बेंकनि मावनांगौ हाबाफारिखौ मावालासे थागोन होनना खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायो। गुबुन फारसेथिं बेंकफोरा बन्द थानायनि गेजेरजों रायजो राजाफोरा गोबां जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। মূলতে ব্যাংক সেক্টর রক্ষা করা, দেশৰ রাষ্ট্রীয় সম্পদ রক্ষা করা, দেশৰ জনগণক রক্ষা করা, এইটো দাবি লয়ে এটা বন্ধ স্ট্রাইকটো কল করা হয়েছে সর্বভারতীয় পর্যায়ে। তো আমি ইয়াতে কোকৰাঝাৰতো সকলো বেংকবিলাক বন্ধতমত হৈছে। ষ্টেট বেংকতো আমি আহিলোঁ, অফিচাৰসকলক ৰিকুৱেষ্ট কৰিলোঁ, তেওঁলোকেও দাবী ন্যায্যতা স্বীকাৰ কৰি লৈছে। গতিকে এই বন্ধটো কোনো স্বাভাৱিক সাধাৰণ বন্ধ নহয়, অল ইণ্ডিয়া লেভেলত এইটো দেশ ৰক্ষা কৰাৰ এটা আন্দোলনৰ অংশ। এইটো দাবীটো ভালেকেইটা দাবী আছে। তো মূলত মূল্যবৃদ্ধি, শ্ৰমিকৰ যিটো নেকি ট্ৰেড ইউনিয়নৰ অধিকাৰবিলাক যে আছিল আগত, এইবিলাক সব কাটি পেলাই 44টা শ্ৰমিক আইন আছিল। এই 44টা শ্ৰমিক আইন বাতিল কৰি মাত্ৰ 5টা শ্ৰমিক আইন ৰাখিব। আইনটো নাৰাখে, এইটো নতুন শব্দ একটা লগাইছে, লেবাৰ কোড বা শ্ৰম সংহিতা। ইয়াত শ্ৰমিকৰ কোম্পানীৰ লগত বা অথৰিটিৰ লগত দৰদাম কৰাৰ অধিকাৰ পৰা নাইকিয়া হৈ যাব। আৰু ইমান দিনে যে আমি শ্ৰমিকসকলে যি অধিকাৰবিলাক ভোগ কৰি আছিলোঁ, এইবিলাক সব নষ্ট হৈ যাব। ইতিমধ্যে প্ৰমাণ হৈছে NPS নিউ পেঞ্চন স্কিমত 2005 চনৰ পিছত যিসকল কৰ্মচাৰীয়ে চাকৰি যোগদান কৰিছে আৰু ৰিটায়াৰ কৰাৰ পিছত তেওঁলোকে পেঞ্চন, আমি অল আসামত ইনকুৱাৰী কৰি চাইছোঁ, 3000ৰ ওপৰত কোনো কৰ্মচাৰীৰ পেঞ্চন পোৱা নাই। গতিকে আমি কৈছোঁ যে এই NPSটো বাতিল কৰি পুৰণি পেঞ্চনত আনি দিব লাগে আৰু শ্ৰমিকৰ নিজৰ অৰ্জিত অধিকাৰটো ৰক্ষা হ'ব লাগে। BTR हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 68थि भारत रत्न लकप्रिय गपिनाथ बरदलै ट्रफी जोलुर बादायलायनाय। बे बादायलायनायखौ गिबि खेबनि थाखाय BTRनि सिङाव थानाय चिरां जिल्लायाव सोलिफुबाय थानाय मार्च दाननि गेजेराव खुंफुंनाय जागोन। गुवाहाटी स्पर्ट्स एसोसिएशन इन एसोसिएशन विथ सुबुंथि फाउन्डेशननि बानजायनायाव देग्लाय चिरां थाइखाजरानि राइन' क्लाब गेलेग्रा फोथाराव 2022 मार्चनिफ्राय जागायनानै 30 मार्चसिम जोबथा बादायलायनाय जागोन। गासै मोनब्रै गेदेर जोलुर क्लाबफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। बे गेदेर जोलुर क्लाबफोरनि मुंफोरानो जाबाय नर्थ इस्ट इउनाइटेड FC, इउनाइटेड चिरां दुवार FC, चिलं लाजं FC आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार। बादायलायनायनि सम खाना होखानाय बादियै 25 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड FC आरो इउनाइटेड चिरां दुवार FC, 26 मार्च खालि शिलं लाजं FC आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार, 27 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड FC आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार, 28 मार्च खालि इउनाइटेड चिरां दुवार FC आरो शिलं लाजं FC, 29 मार्च खालि आसाम रेजिमेन्टेल सेन्टार आरो इउनाइटेड चिरां दुवार FC, 30 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड FC आरो शिलं लाजं FC नि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। जानो थांनाय बे बादायलायनायनि टिकेटखौ दानिफ्रायनो टिकेट काउन्टाराव होनाय जाबाय। नायनो गोसो गुदुं एबा जोलुर बादायलायनायखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा थाबैनो टिकेटनि थाखाय 9547461257 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन एबा बुकिं खालामहरनो हागोन।